नायलांजोबजासिम माबायदि एवो गाम्बारि बिबारखौ जाजाया बेबायदि दाउखा फिसाया जोंनिसो मोनदां बियो लोगोफोर नै दिनैबो आङो गाम्बारि बिबारजों आलुजों एवजानो नागिरदों नै गाम्बारि बिबारजों आलुजों एवजानायखौबो नोंथांमोनजों एसेनो शेयार खालामसैलाय होननानै भिडिअआव फैलायबाय मानो होनबा खायफा नोंथांमोना गाम्बारि बिबारखौ जाजाया बेबायदि होनदोंना माने जाजाया माने जाफेराखै होननानै बुंदों बेखायनो आरोबाव दिनै आलुजों एवनायखौबो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै नै आलुखौ दायो आङो हानानै सायनानै लाग्रोजोबसै लोगोफोर आंहा गाम्बारिखौबो आलुखौबो मोजां सुनानै लाबाय दायो एवसै गोथाव एवजानोसै लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ बयबो नै लोगोफोर जोंना सयाबिन बिफां नायनो होन्दोंमोन ना नोंथांमोना सयाबिन बिफाङा बेलाय रज'बाय गासिबो बे गोथां नुनाया सयाबिन बिफांजोब नै रज'हांबाय सोरखिहांबाय हानिफ्राय बेलाय रज'बाय सयाबिन बिफाङा जोंना लोगोफोर गाम्बारि बिबारजों आलुजोंखौ एवसै ओमफ्राय भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो आंनि भिडिअखौ लाइक खालामनानै होलां होमबा दायो संसै दे लोगोफोर नायलांबाय थादो माने एवसै ओंखामखौबो आङो गोजांखौसो एवलायबावगोन दिनै फुंसोना बेनिखायनो दायो संसै लोगोफोर आरो खुन्दैया जीरा देनाय सामब्राम गुफुर देनाय जा गोथाव मोदोमबाय लोगोफोर बेबायदिनो एवनानै जायो आङो नोंथांमोनाबो बेबायदिनो एवबानो जाबाय नायलांजोबजासिम माबायदि एवो आङो आलुआ मोजाङै रुइथ'वाखै नै आलुखौ एसे मोजां रुइहोनानैसो गाम्बारि बिबारखौ होगोन लोगोफोर गाम्बारि बिबारखौ होनसै नै लोगोफोर गाम्बारि बिबारखौ होनसै
रेबबानायनाय एसेल' जाथारो गैला रेबनानै एसेयानो जा गोथाव मोदोमबाय लोगोफोर थाव होला बानलु गोथां सावसै बानलु सिफ्लेनानै जानो आंना एवनाया जा गोथाव याम्मी जाबाय दायो बेखौ जानोसै आङो लोगोफोर एवखांबाय लोगोफोर दायो जानोसै आङो नोंथांमोनाबो गाम्बारि बिबारखौ जायोबा बेबायदिनो एवजाबानो जाबाय आं जेरै एवदों बेबायदि आरो एसे माने मोनामा माने सोरबा सोंदोंमोन ना आब' माबाया नामा मा होनोमोनलाय मोनामा नामा होननानै सोंदोंमोन ना मोनामा मानो होनबा एसे माने बास मोनामो आरो गावनि एसे गोथांहां बेबायदि मोनामनाय मोनो आङो नोंथांमोना माबायदि मोनो बेखौ मिथिला आङो ओमफ्राय आं बेबायदि मोनो ओमफ्राय थेवबाबो जानो बिराद टेस्टि माबाजोंबो जाजायो बियो अनलाजोंबो जाजायो माने नेचारेल बुस्थु जानांगौ आरो बेबायदि एसे माने बेबायदि जेबो मुलि थुलि जेबो माबा गैयै ओरैनो बिफांनिफ्राय गावनि हारसिङै बारनाय नेचारेल एसे बेबायदिखौबो जाहोलांनांगौ ना बेखायनो जायो जोंहाबो माने न'नि बारियावनो दङ बे फुख्रि जिङाव बेखौनो माबानानै जाबाय आरो खननानै जायो जोंहाल' जाया अनेक मानसियानो खननानै लांफैयो गामिनि मानसिफ्रा बयबो खनो सोरांबाथाय आलुफोरजों भाजा जायो अनलाजों जायो बायदि बायदि आरो गाव गावबागाव माजों जानो गोसो बेखौ ओमफ्राय नै आंहाबो बानलु बाथोना जि मोजां लाराय सिफ्लेखांबाय मालाबानो बानलुआ माबानि बायनानै लाखिनायनो हबै जाबारिनि जोंनि गामियाव गायफैयोना बिसिनि आयंमोननि आइया मैया ओमफ्राय आं जानो लुगैबाय जानोसै लोगोफोर गोसाथार बानलुआ आलु भाजाखौ बांसिन दोनबाय आं आइनो दा बेयो जौसो लोंनानै थागोन बेजों बोरैबाथार जि गोथाव जायो फुङाव बिदि जालाय लोगोफोर नोंसोरबा माने नोंथांमोनाबा आइया ओंखामखौ गुदुं संदो मोनानि गोजांसो मोनदों ओंखामा जि गोथाव जायो लोगोफोर जालाय जि गोथाव
ăn gà của mình sampai jalan yang mana? Ha ha. 싹 끓여서 매드고 프랑 응카메 씨동 뭐나 그리고 알루 파자에 많이 동바 잡아고 뭐랑 랑바이 나노 진짜로 봐 그리고 프 나의 듀티 동항 나 듀티 당시양 누구 나네 만나네 리기잖아 네 나버 사타르 가등 누구 제 लोगोफोर दायो आङो डिउटियाव सफैबाय ओमफ्राय दा आं खामानियाव सफैबाय ओमफ्राय होमबालाय आंना दिनैना भिडिअआ बेवहायनो थाथ'सिगोन बयखौबो होमबालाय बाय बाय दे ओमफ्राय गाम्बारि बिबारखौ नोंथांमोनाबो आं जेरै संनानै जादों माने जेरैबायदि एवनानै जादों बेबायदिनो एवनानै जाबानो जाबाय माने गोथाव जागोन आरोना बिराद टेस्टि जायो बानलु सावनायजों आंबो ओंखाम एवनाय गुदुं गुदुं जि गोथाव जानानै फैबायना लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय ओमफ्राय भिडिअखौ बयबो लाइक खालामनानै हो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ आंना बेवहायनो जोबथ'बाय होमबालाय बयखौबो बाय बाय दे लोगोफोर बाय बाय